खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं गोजोन सोलायनाय। खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा बोरलागुरिनिफ्राय बिक्रम दैमारि बिथां। खन्थाइखौ आवरायदों आं अर्चना स्वर्गियारि। गोजोन सोलायनाय। फै फै बयबो फै, हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों मोनथायखौ आबुङै मोनफुंनो गोजोन खौसेथि बुब्लियाव सोलायनायखौ लाबोदोनि, हारिखौ बुहुमाव सिनायथि होलांदोनि। सिखारदो आरो सिरि मोनदो दिनैनि सुबुं खुंथाय हादोराव जाख्लनाय सोबखनायखौ नागारनानै गोदानै सोबखनाय गैयै जाख्लनाय गैयै खुंथाय लाबोदोनि। फै जों बयबो खौसे जादोनि। गोजोन खौसेथि सोलायनायखौ लाबोनायनि थांखियै फै जों बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो ओंखारबोदों गाज्रिखौ नागारनानै सैथोखौ बोजबदोनि। जेराव गैया सोबखनाय जाख्लनाय नेवसिनाय। दिनै जों सुबुं खुंथाय हादोराव बयहाबो थान्दै सायख'नायनि बिबान दङ आरो जों बैफोरबादि खुंथायखौसो सायख'नांगौ दि जेराव सोलोंथाइ लायोमोन, आबादारि राव हारिमु सनमान मोनथाय खुंथायखौ गायसननो लायो। जाय थांखिफोरखौ लायोब्ला जोंनि माहारिया दावगालांगोन, बैफोरबादि थांखिफोरखौसो सायख'नानै गनायनानै ला। दिनैनि खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नायगिरि नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। मोजां मोनदोंबोला भिडिअखौ लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन, शेयार खालामगोन। लोगोसे चेनेलाव गोदानबोला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामगोन। थेंक इउ फर वाचिं।